हेलो फ्रेंड्स, आंनि मोनसे गोदान भिडियोआव नोंथांमोन गासैखौबो बरायहरलायबाय। नोंथांमोननि सेराव आं आरो मोनसे गोदान भिडियोनि आपडेट लाबोलायबाय। जानो हागौ नोंथांमोना भिडियो क्लिप आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय आं मानि सायाव आपडेट लाबोदों। बे आपडेटानो जादों लोगोफोर सागर टेपन बिथांनि प्रडिउस खालामनाय मोनसे आबुं बड' मिउजिक भिडियो। बे भिडियोनि टाइटेलानो जादों गोरबोआव नोंनि। बे मिउजिक भिडियोआव गाहायै फाव खालामदों प्रान्जल दैमारी, साया ब्रह्म आरो रहित कसारी। बे मिउजिक भिडियोनि सिनेमाटोग्राफी आरो लोगोसेनो पोस्ट प्रडाक्शनाव दं बिक्रम। बे मिउजिक भिडियोआव मेथाइखौ रोजाबदों अमित सरकार आरो मरमी बाग्लारी। लाइरिक्सखौ होदों अमित सरकार, टिउनखौ होदों बिथां हजाक बसुमतारी, मिउजिकखौ होदों अमर बर'। लोगोफोर, बे मिउजिक भिडियोखौ नोंथांमोना जुदि सोरबाफोर नायाखैब्ला फुल भिडियोनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनानै दोनबाय, नोंथांमोना थांनानै नायहैनो हासिगोन। बेजों लोगोसे बे मिउजिक भिडियोनि आपडेटआबो बेखिनियानोमोन लोगोफोर। भिडियोखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो बिदिनो गोदान गोदान आपडेट मोननो थाखाय। गोजोन्थों।